हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दायो मोनाब्लाबो मोनसे भिडिअ लाबोनायनि खारना जाहैबाय आं मोनसे भिडिअखौ माने बारे बारे इउटुबाव नुदों आरो फेसबुकाव नुबाय थादों आरोना। मानो होनब्ला बिफा आरो फिसाजोजोंनो बेफोरबायदि एसे मिस्टेक माने गाज्रि माबायाव थांनायखौ आं नुदों। मानो होनब्ला बेनि सायाव आं दा बुंनो साननाया जाहैबाय, दा जोंनियाव बेफोरबायदिखौ जोंनि बर' जाथियाव मा सानदों आरो जोंनि लिडारफ्रा मा सानखो बेफोरखौ नुनानै। दा जों निउसाव खोनाबाय थादों मोनसे माने कर्टआ राय होबाय माखासे मा होनो बेखौ देहा फालांगिरिनि सायाव माने जेबो एक्सन लानो मोना होननानै। नाथाय जोंनियाव बेफोरबायदि आंनि साननायाव जानो मोनथावा। बेनि थाखाय मानो होनबा जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ माने एसे नोजोर होयोब्ला मोजां आरो माखासे जों बेफोरबायदि राय होनायनि सायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा माखासे एक्सन लानांगौ। मानो होनब्ला बेफोरखौ जोङो जोंनि बर' जाथियाव नङा गुबुन जाथियाव होनायखौ जों जेबो साना, खिन्थु जोंनि बर' जाथियाव बेफोरबायदि मोनथाया थानो मोननाय नङा आरोना। बे आंनि साननाय। मानो होनब्ला आं बेखौ माने बे भिडिअखौ बारे बारे नुनानै आंनि गोसोआ थानो हायाखै। दा बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ मोनाब्लाबो एसे बानायनाय जाबाय। आंनि बुंनायाव माने जाहाथे गोरोन्थिफोर जायोब्ला आंखौ निमाहा हो। खिन्थु बेफोरबायदि जोंनि बर'नि माबायाव जोंनि बर' जाथियाव बा जोंनि बड'लेण्डआव बा बिटिआरआव बेफोरबायदि राया जोंना स्टप जानांगौ। बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा एक्सन लानानै खामानिखौ मावनांगौ। नङाब्ला जोङो जोंनि बर' जाथिखौ जोङो प्रटेक्ट होनो हानाय नङा। मानो होनबा जोङो सोरांब्लानो इउटुब फेसबुक खुलियोबानो जोङो सोरजोंबा खारनाय, सोरजोंबा बनांजानाय बा सोरजोंबा बायदि बायदि बुथारजानाय जों खोनागासिनो थायो। दा बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ मोनाब्लाबो आं बानायनाय जाबाय। बे भिडिअखौ हायोब्ला जोबजासिम शेयार खालाम लोगोफोर, जाहाथे माने जोंनि गिदिर गोलावफ्रा बे भिडिअखौ नायनानै एसे एक्सन लायो। थेंक इउ।